Pakistan, Nepal, Afghanistan, Myanmar बे हादरा जोंनि सिमाफोराव दङ। बिथांमोनजों जेन' जोंनि हादरा गोरोबलायना थानो हायो बिनि थाखाय आर'ज खालामनि। Let's pray for our neighboring countries like China, Bangladesh, Sri Lanka, Pakistan, Nepal and Afghanistan, Myanmar, so that we may able to live by having a good relationship with our neighboring countries. Let there be no border issues in our nation or classes among us. जोङो बेनि थाखाय आर'ज खालामनि। लोगोसे जोङो आर'ज खालामगोन जोंनि एकदम मस्ट नियारेस्ट नैबे भुटान हादर, बे भुटान हादरजों जों माबोरै सान्थियै थानो हायो बिनि थाखाय आर'ज खालामगोन। भुटान हादरनि थाखाय आर'ज खालामनि। Let us pray for our most neighboring country Bhutan. जोङो भुटान हादरनि थाखाय आर'ज खालामनि जाहाथे इन्डिया आरो भुटानजों मोजां सोमोन्दो थाबाय थायो। भुटाना गंसे पिसफुल कान्ट्रि, बियो जेन' सान्थियै थानानै धोरोम सिबिनो मोनो आरो बेयाव थानाय ख्रिस्ट' सिबियारिफ्रा जाहाथे रैखाथि मोनो आरो ख्रिस्ट'नि अननायखौ गुबुननो साखि होनो हायो। Let's pray for Bhutan so that India may have always good relationship and peaceful relationship with Bhutan. Let's pray that God, that love of Lord Jesus Christ may be manifested in Bhutan. Let's pray for the Christian people of Bhutan so that they may worship the Lord in truth and spirit. Let's pray for their protection and they may witness the love of God in Bhutan. Tura town Baptist चार्चनि दैदेनगिरि आरो फोथायारिफोरनि थाखाय आर'ज खालामनि जेन' बिथांमोना बे भुटान हादरनि गोजोन आरो सान्थिनि थाखाय आर'ज खालामबाय थानो हायो, बिथांमोननि मोजांनि थाखाय खामानि मावबाय थानो हायो, बेनि थाखाय जों बिथांमोननि थाखाय आर'ज खालामगोन। এই সময়ত আমি আহক প্ৰাৰ্থনা কৰিম। আমাৰ ওচৰ চুবুৰীয়া কাণ্ট্ৰি আছে, দেশবিলাক আছে, যেনেকৈ মই অথনি কৈছিলে আমাৰ চাৰিসীমাত বিভিন্ন কাণ্ট্ৰিবিলাক আছে, যেনেকৈ চাইনা, বাংলাদেশ, শ্ৰীলংকা, পাকিস্তান, নেপাল, আফগানিস্তান আৰু ম্যানমাৰ। লগতে আমাৰ ওচৰত আছে ভূটান। এই দেশবিলাকৰ লগত আমাৰ ইণ্ডিয়া যেন ভাল ৰিলেশ্যন থাকি পেলাই, ভাল সম্পৰ্ক ৰাখি পেলাই আমি যেন জীয়াই থাকিব পাৰে, আমাৰ মাজত যেন একো বৰ্ডাৰ ইছ্যু নহয়, হাই কাজিয়া যেন নহয়, যুদ্ধবিলাক যেন নহয়, ইয়াৰ কাৰণে আহক আমি একেলগে প্ৰাৰ্থনা কৰিম। লগতে আমি ভূটানৰ ওচৰত থকা বিশ্বাসী মানুহ হোৱাৰ কাৰণে স্পেচিয়েলি আমি ভূটানৰ যি গভৰ্ণমেণ্ট আৰু ইয়াত থকা মানুহবিলাকৰ কাৰণে আমি প্ৰাৰ্থনা কৰিম, আমি যেন শান্তিকে ভালকে থাকিব পাৰে, আমাৰ মাজত একো যেন এনেকে হাই কাজিয়া নহয়, ইয়াৰ কাৰণে আমি প্ৰাৰ্থনা কৰিম। আৰু ভূটানৰ ভিতৰত কিছুমান খ্ৰীষ্টান মানুহবিলাক আছে, ঈশ্বৰে যেন এই মানুহবিলাকক ৰক্ষা কৰি ৰাখে আৰু যীশু খ্ৰীষ্টৰ যি প্ৰেম, সেই প্ৰেম যেন এই খ্ৰীষ্টান মানুহবিলাকে ভূটানত আনবিলাকক মানে বিলাই দিব পাৰে, সাক্ষী দিব পাৰে, ইয়াৰ কাৰণে আমি আহক একেলগে মিলিজুলি প্ৰাৰ্থনা কৰিম। এই প্ৰাৰ্থনাটো কৰিবৰ কাৰণে মই চবকে অনুৰোধ জনাইছো, আমি চবে থিয় হ'ব আৰু হাত দাঙি পেলাই এই ভূটানৰ পিনে আমি হাত দাঙি পেলাই সকলোৱে আমি প্ৰাৰ্থনা কৰিম। जों बयबो साहाथिं मोखां जागोन। हालेलुया। प्रभु जिसु आफा, बे समाव आं नोंखौनो हाजासे हामबाय होनदों। आफा इसोर, जोंनि सारिसिमा हादरनि थाखाय जों बे समाव आर'ज खालामदों। आफा, जोंनि सारिगिदिं चाइना हादर दङ, बांलादेश, श्रीलंका, पाकिस्तान, नेपाल, आफगानिस्तान आरो म्यानमार। बे हादरफोरजों आफा प्रभु जोंनि इण्डियाया मोजां सोमोन्दो जेन' लाखिनो हायो, जोंनि बर्डारफ्राव जेबो माबा मोनसे दिनै बेबायदि असान्ति परिबेस जेन' जाया, बिनि थाखाय जों नोंनियाव आर'ज खालामदों। आफा बिसेसनि खावलायदों प्रभु जिसु, जोंनि खाथिसिनाव थानाय नैबे भुटान हादर, बिथांमोनजों जोङो दिनै बिदा फंबाय बायदि सासे ब्रादारहुड रिलेसनशिप लाखिनो हायो, जेन' बिथांमोनजों जोङो माबा मोनसे दावराव दावसि जाया, बेनि थाखाय प्रभु जिसु नोंनियाव खावलायदों। बे भुटान हादराव दिनै नोंखौ सिबिग्रा गोबां मानसिफोर दङ, बे आफा दिनै नोंखौ सिबिग्रा मानसिफोरखौ नों प्रटेकसन होनानै लाखि। बिथांमोना जेन' आफा भुटान हादराव जिसु ख्रिस्ट'नि अननायखौ गुबुननो दिन्थिनो हायो, बिथांमोना जिउनि बाथ्राखौ फोरोंनो हायो। औ नों जे गोथां इसोर बेखौ जेन' बिथांमोनाबो आफा खोनानो मोनो। आफा नोङो बेबायदि खामानि मावदो। हालेलुया जिसु आफा, जों नोंनि आखायाव गथायदों जोंनि नाइबारिं कान्ट्रिसफोरखौ। जोंनि आफा दिनै गुड फ्रेन्ड जोङो खालामदो, बिथांमोनजों जोङो मोजां सोमोन्दो लाखिनानै देशखौ उन्नति खालामनो हानाय बायदि आफा नोङो बेबायदि जोंनि गेजेराव लाबोदो। आफा इसोर, जोंनि खाथिसिनाव थानाय भुटान हादरखौ जों आंगोनि मोनसे हादर होननानै सानो। बिथांमोनजों जोङो जौगामि सान्थि खालामनो लुबैयो आरो बिथांमोना जिउआव जेन' आफा प्रभु नोंनि अननायखौ मोनो, जोङो बेखौ हास्थायनानै आफा इसोर जों नोंनियावनो खावलायदों, जों नोंनियाव आर'ज खालामदों। इसोर आफा, नोङो जोंनि बिनायखौ खोनासंदो, जोंनि गासै गोनांथिफोरखौ आफा नोङो जगायदो। जोंनि बे इन्डियाखौ गासै नसुंआरि हादरफोरजों मिलायनानै थानो थाखाय आफा इसोर नोङो खामानि मावदो। हालेलुया इसोर जिहु आफा, बे गुसुं आर'जखौ जोङो बासायग्रा प्रभु जिसु ख्रिस्ट'नि मुङै बिबाय, आमेन। बयबो जिरायगोन।